लोगोफोर बैफोरबायदि मानसिखौ बुंनाङो जाय दा फलोवार्स देरलांबाय दं लेभेला गेदेर जालांबाय दं बिसोरनो देखायनाया बारा जादों जोंफोरबायदिखौ नायस'ना लोगोफोर लाइक कमेन्ट हरबाबो रिप्लाइखौनो हरजाबावासो लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार बानायबाबो नायस'नजाबावा बिसोरनिफ्रायथ' जों लाइक कमेन्ट एक'खौनो मोनखाया लोगोफोर थेवबो जोङो बिसोरखौ सापर्ट खालामबाय थायो जोंफोरबायदिखौ नायस'नानै बिसोरो लोगोफोर नोंसोरबो रावबो हरनाङा बिदि गेदेर फलोवार्स गोनांफोरनो साबसक्राइबार इउटुबफोराव साबसक्राइबार थानायफोरनो लोगोफोर बिसोर नायस'ना जोंखौ गावसोर देरलांबा सापर्टबो खालामा बिसोर लोगोफोर मिथिना लादो लोगोफोर बे खोथाखौ